आं बायनानै जावनो हैगोन गेमसि लाहानाव लोङै लोङै गामसा गुलायना फैगोन गेमस्रि मा बाल जादों मालायखौ फैसा खालामनो बेहाय दिगदार नङा। बाप रे बाप मानि थफैसा खालामखोलै नोङो दाउ खाथाखौ सिङाव मा थफैसा खालामनाय जाखोलै बे नोमफा खोन्थानाय बेयो दाउ खाथाखौ नामा? दाउ खाथाखौ नङाबा माथो होनोब्रा बेखौलाय सिरिथा नोङो हासुदैखौ लोंना फैसोनानै बेहाय बापरे गोदान भाई मायाव थांनो ओंखारबोखोलै आदसा बारु आंनि थांनायखौ दोनथ' दे नोंना मा गस्लाया जिला जिथा जाजोबखो आदा लावदुम मा खबर? आदसाला बे फोथाराव एसे खामानि मावदोंमोन आं बेहायनो साला नारें सना थानाय जिखावबोजोबबाय गिन्जिया आंनिया आदसा बारु बेफोरखौ दोनथ' दे नों मा खबर लानानै फैदोंलै गोदान भाई खबराथ' मोजांमोनलै आदा लावदुम नोंसोरनि जुलिनि डेटसो लाना फैदोंमोनलां नोंसो मा होनो जुलिनि डेट होसोना हर सैमानि फिसाखौ लावदुम मा बार होसैखौ सैमाखौ साला सैमा देवानिखौ होसोना हर माबा आदसा सनाफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक एन्ड शेयार साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय गोदान लरग' चेनेलखौ खामानि बिजिनि थाखाय भिडिअखौनो लाबोनो हाया लरग'आ बाय बाय सनाफोर जय बर' हारिनि जय गोजोन्थों।